सारा मेस बर' सारा बिराद अनसुला आरोना ओरैबायदि अनसुला थांनानै फैनानै जोंखौ बिराद हेल्प खालामबाय थाखा फैसा दखानदारखौ खिथाना होबाय जुदि फैसा गैयाबा बाहाय बाखि जा होननानै आंखौल' खिथानानै जा होननानै बे मेस बर'आ जोंखौ सापर्ट खालामबाय आरो बिरादनो आं बिराद हेल्पफुल मोनदों बे सारखौ आं गोरोबनानै थेंक इउ होगोन बे सारा दिनै फैसा गैयाबाबो बासन बर्थनबाबो बायना लानो हागोन होननानै दखानाव खिथादों जेलानाखि बेथन मोनो अब्लानो होबानो जाबाय होननानै बे सारा जोंखौ सापर्ट खालामबाय आरोना ओमफ्राय बे सारमोननि बुंनायावसो जोङो दिनै क्वाटारखौ मोन्दों नङाबा मोनामोन आरोना ओमफ्राय जाय जों अफिसाव मोन्दों बे अफिसनि अफिसार सारमोनाबो बिराद मोजां आरो बिराद हेल्पफुल आरोना ओमफ्राय जायफोर डिरेक्टरआव दंखायोमोन बिसोर बिराद हेल्पफुल ओमफ्राय दा सारखौ आं आर'नाइजों बरायदों मेडालखौबो सारखौबो आं फट'आव एसे होगोन ओमफ्राय मेडालनि फट'खौ होनो हानायावल' आं खेबस्लाबनो हायाखै ओमफ्राय दा सारमोन बेफोरबायदि अफिसखौ मोनोबा गोसोखौ बिराद गोजोन मोनो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसि लोगो मोनोबा जिउआव बिराद थान आरोना बे अफिसारफोर मोजां लोगो मोननांगौआ बिराद थान खिन्थु जोंनि खाफाला बिराद मोजां आरोना जों बिराद मोजां अफिसारखौ लोगो मोनबाय सारा जोंखौ बिराद हेल्प खालामबाय बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय जोङो गाबोन बे अफिसखौ जों एसे साफा खालामनानै थानोसै आरोना रुमा साफा खालामनांगौ एसे साफा जाजोबाखै दाबो नै रुमा साफा जाजोबाखै फांखा थांखा दंखाजोबो सारैनो फांखा माने जाय मेस बर' सारा जोंखौ हेल्प खालामदों बियो 10 मासल'सै साख्रिया 10 मासनि उनाव बे रिटायार जासिगोन बिनि उनाव बियो थांसिगोन ओंखायनो बियो ओंखायनो जों नोंसोर होलांजोबखाबाय आरो फांखाखौबो नोंसोर माला सुबिदा जायो लागायना लादो होनना बुंबाय खिन्थु आं दानो लाङा होनदों आरोखि बे आरोना बे हयथ' जों फैसा दानानै हरबाबो बे सारा होलांगोन आरो बेबायदि मानसि बियो थाव सोनो थाखाय जों फैसा होदोंमोन थाव मोनसेबो लाथायाखै बियो नाङा होननानै नोंसोर दा गोदान जयेन जागोदान नोंस्रा खुनु मोनसे फैसा थाया नोंसिनाव बिदि खालामनो नाङा आं होगोन होननानै सारा गावनो गारजोबथारदों आरोखि बेबायदि मानसिनि जानाय फार्स्ट टाइम जानायाव जों रुमाव थादों नैबे फंबाय जानो थादों फंबाय कि नाम बाइकि आपना राजु रयजों आङो थासिगोन जों एखे बे धुब्रीनि ओमफ्राय आं क'क्राझारनि ओमफ्राय नै जोंहा सासे आदै दङ आदैया माबा लेबगासिनो दङ नै कि कय एटु जिंखा आरो आलु आरो किदिया बानाबो अमा बेदर गाहरि माने जों बायखाजोब्बाय आरोना बे थाव दं माल दं ओमफ्राय जों रुमखौ दहाय ज' साफा खालामबाय ओमफ्राय बे फट'आ दं जोंहा दाबो माबा गैथ'वा बिसिना गैथ'वा बिसिनाखौ सासे दहाय सारा होदोंमोन ओमफ्राय फैदो जों हाबबाय नै मा दंखाजोबो आरोना फ्रेस दं नै फ्रेस दं फ्रेसाव दोननो हागोन गुसु गुदुं दोननानै नै फ्रेस दंखाजोबो आरोना टेनसन गैया फ्रेसाव बिन्दास दोननो हायो ओमफ्राय नै माबा दंखायो फिल्टाराबो दंखायो जोंनाव फिसा बे फिल्टारखौ सासे मेस बर' होननाय सासे सार दङ बेयो जोंनो गिफ्ट होबाय आरोना आंखौ लोगो मोननानै जा मोजां मोनदों बर' मानसि लोगो मोननानै बियो ओमफ्राय बेखौ गिफ्ट होलांबाय नैबे थोरसि लथा गासैबो सारनिजोब बे सारा जोंनो गिफ्ट होबाय आरोना ओमफ्राय नैबे गेस सखा जों बेखौ नैबे सानैजों फंबायजों आंजों माबा बायबाय नै अमा बेदर फार्स्ट टाइम अमा बेदर फोरला जों जासिगोन आरोना दिनै ओमफ्राय बावहाय जों ओंखाम संबाय नै ओंखाम संगासिनो दं मोननोसै ओंखामा ओमफ्राय बे जाहैबाय मेस ओमफ्राय नै बेखौ नाय गेस टेंखि बे गेस टेंखिखौ बै मेस बर' सासे दंना बेनो माबा खालामदों आरोना जोंखौ सापर्ट खालामदों गावनिनो नाम्बारजों गावनिनो माने पासबुकआ बे गेस लेखाया बेजों जोंनो माबा होदों आरोना जोंखौ माबा खालामदों आरोना हेल्प खालामदों बियो माने बे गेस टेंखिया बिनि नामावनो ओमफ्राय बियो फ्रि होबाय नों जेसेबां खिथाया मानो बख'नानै लाबानो जाबाय होननानै बियो बुंदों आरोना ओमफ्राय जों दा बेखौनो बे गेसखौ गाव दहाय सारा गावनि गारिजों थांनानै लायबाय गावनि गारिजों थांना लायबाय 7 किल'मिटार जायो जों थानायनिफ्राय होमबाबो बियो थांबाय ओमफ्राय दखानदारफोरनो जोंखौ देखायनानै होफैबाय बिदि आरोना नै ओंखामा गोदौगासिनो दङ ओमफ्राय जायगायाथ' साफा लोगोफोर ओमफ्राय दै दोनखाजोब्बाय जों नै दैखौ लाबानो दोनखाजोब्बाय जों सायाव नायनानै बे सखिखौ सारा होलांदो दै मोनाखाय एसे क्लियार नुवाखिसै बे सखिखौ सारा होलांबाय ओमफ्राय बेखिनि आरोना फार्स्ट टाइम दिनै आङो माबाजों संबाय नै मा होनोमोनलाय खांख्रिखला ओमफ्राय जिंखा आलु अमा बेदर एकदमबारे पियर अमा बेदर मोनबाय लकेल अमा बेदर मोनो नै बिगुराबो जि गोबा देन्जार 360 थाखा केजिया
बरिया जों जानोसै साथामजों आधा केजि बेदर बायबाय दिनै बेखिनियानो आं जोबोद मोजां मोनदों बेखिनिखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय उनाव मा खालामनो बे नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन बेखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ